Yes, we are ready. We are ready. जेब्ला सम जागोन समाथ' एसे दंबावो जेब्ला सम जागोन जोङो बेखौ केन्डिडेटखौ जोङो डिक्लेयार खालामगोन जों अलरेडि नांनो थाखाय जों रेडि सायख'नानै दोनखाबाय जों केन्डिडेटआ देरहायोबा केन्डिडेट देरहालांनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोङो जे थांखिखौ होसोनानै जोङो नांगासिनो दं भटारशिप हिसाबै मेन एजेन्डा हिसाबै जोङो भटारशिपखौनो लागोन मेन हिसाबै जोङो भटारशिपखौनो लागोन नोंथांमोननि बेवहाय दा रुलिं सरकारा बिजेपि सोलिगासिनो दं नोंथांमोननि नुनायाव माबायदि बिजेपि सरकाराथ' 2005 नि गाहायनि सरकार कंग्रेस फैनायनि उनावनो बिजेपि फैदों दा बिजेपिया जिखिनि खामानि मावनानै होनांगौमोन बिथांमोना दिनैहाय मावाखै दा आं बेवहाय दहायनो सिगाङाव फैदों जुदि कंग्रेस आरो बिजेपिया जुदि भटारशिपखौ होनायमोनबा दिनैहाय जोङो फट'ग्राफारनि पार्टि बानायनांगौ गोनां गैलामोन आरो बिथांमोना आखौ दिनैहाय माबा मोनसे षड़यन्त्र खालामनानै गावसिनि थांना थानायनि गावसिनि सियाराव सोलिनायनि थाखायल' बिथांमोना दिनै षड़यन्त्रखौ बाहायगासिनो दं मानसिफोरखौ जेसेबांनाखि भटारफोर दङ गोरिब भटारफोर दं देशआव जेसेबांनाखि भटारफोर दं जेसेबांनाखि गोरिब सुबुंफोर दं बिथांमोना गावसिनि आथिं सिङाव गुलामी खालामनानै बिथांमोना जागासिनो दं जानो थाखाय बिथांमोना दिनैहाय बे षड़यन्त्रखौनो खालामगासिनो दङ दिनै जों नुनो मोनदों दि नोंथांमोननि बेनारावहाय ग्लबेल फर मिशन फर ग्लबेल चेन्ज होननाय दं बे सोदोबजों नोंथाङा माबायदि हाबाफारि लाफादों ग्लबेल मिशन फर ग्लबेल चेन्ज बियो मोनसे जाहैबाय दा मोनसे ओरैबायदि थांखि दङ दा मोनसे जोंहा सरकारा मोननै दङ स्टेट सरकार आरो सेन्ट्रेल सरकार दा बेल'जों जाया दा बेखायनो जोङो मोनसे ओरैबायदि मोनसे मावगासिनो दं थारमाने बेवहाय मोननै मोनथाम टटेलि मोनबा सरकारा जानांगौ सरकारा मोनबा जानांगौबा मोनथाम सरकार दंबावो बे सरकारा फुलफिल जायोबानो बेयो खामानियाव जाहैसिगोन सासे भटाराव बेसेबांसो रां मोननांगौ एक्चुअली दानि हिसाबजों सानोबा 8,435 थाखा बेवहाय माने जिटिपि गोलैबाय माने खावसेया गभर्नमेन्टनि बिकासनि थाखाय जों गारबोगोन खावसेया जायफोरनि नामाव दिनैहाय भटारफोरनि नामाव दिहुनगासिनो दङ बे फैसाखौ जिटिपि हिसाबै जोङो बोखावदों खावनैयाव खावसेया भटारफोरनि जायफोरनि नामाव दिहुनदों बिथांमोना मोननांगौ आरो खावसेया जाहैबाय गभर्नमेन्टनि दा बे हिसाबै जोङो जिटिपि हिसाबै जोङो भटारशिपखौ जोङो बिगासिनो दं दिनैनि बे नोंथांमोननि प्रग्रामावहाय माखासे दोलोफोरनिफ्राय जयनफोर जाफैनाय दं दोलोआव एक्चुअली ओरैबायदि सिस्टेमाव जोंनियाव सोलिगासिनो दङ जोङो मोनसे ओरैबायदि सोलिगासिनो दं माने नैबे 2024 लकसभा इलेक्सननि थाखाय जोंहा मोनसे ओरैबायदि रेडि जागासिनो दं जोङो खामानि मावगासिनो दं बेवहाय ओरैबायदि खामानि मावगासिनो दङ माने अर्थनैतिक स्वाधीनता फ्रिडम फाइटार माने बेवहाय ओरैबायदि सोलिगासिनो दं माने आङो गुबुननि खोथाखौ बुंला जोंनि चिरांनिखौनो खोथाखौ बुंनोसै चिराङाव टटेलि बेसेबांनाखि भट सेन्टार दं बे भट सेन्टारखौ हिसाब साननानै जों माने ओरैबायदि मोनसे खामानि मावगासिनो दं मोनसे भट सेन्टाराव जोंनि कमिटि थागोन आरो मेक्सिमाम गैयाबाबो जोंनियाव बुरजायैनो दं दा बेनि गेजेरावनो जोङो गैयाबाबो 100नि बारा जोङो मोनसे भर्ति अभियान सेनाहि मोनसे भर्ति अभियान जोङो बे खामानिखौ दा सोलिगासिनो दङ मावगासिनो दङ गैयाबाबो मेक्सिमाम 100थासो जोङो भट सेन्टारनि हिसाबखौ जोङो मोनबाय आरो बाखिखिनि जोङो मावनांगौखौ जोङो मावबाय थागोन दा बेखायनो आङो नैबे मिडियानि दारै आङो बेखौनो साफ्रोमबो भटारफोरखौ आं बेखौनो खावलायहरनो सानो जोङो नेताफ्रा भटारफोरखौ गुलामी खालामनानै जागासिनो दं दिनै जों आजाद जानो हायाखै दिनै पार्टी हिसाबै जोङो बुंगोन इउपिपिएलआव जाय भटारफोर दं इउपिपिएलनि जाय भटारफोर नेताफोरनि गुलामी जानानै दं आजाद जानो हायाखै बिपिपिआव जाय भटारफोर दं बिपिएमनि बिथांमोना दिनै गुलामी जानानै दं दिनै बिथांमोना माजों फुस्लाय जागासिनो दं माजों गुलामी खालामनानै लाजागासिनो दं दिनै आसनिनि दारै बिथांमोना लाजागासिनो दङ अरुणोदय खालामदोंनो अरुणोदयआ समान मोनथाय नङा पिएमए वाइ न' मोनगासिनो दं समान मोनथाय नङा
मुसारि जासियो स्प्रे मेसिन जासियो बायदि मैया फिसा फिसौ स्किम जासियो जाय स्किमा दिनै माखासे पलिटिकेल पार्टिनि नेताफोरनि थाखाय लाबालाब जाय भटारफोरनि थाखाय लाबालाब जाया बिथांमोना दिनैहाय बे आसनिनि दारै बिथांमोना खामानि मावगासिनो दङ गतिके जोङो बे आसनिफोरखौ टटेलि बन्द खालामनानै जाय भटारफोरनि नामाव दिनै फैसा सरकारा साबायगासिनो दङ बे फैसाखौ जिडिपि खालामनानै जायफोरनि नामाव दिहुनदों बे थाखाखौ डाइरेक्ट सेन्ट्रेलनिफ्राय जोंनि भटारफोरनि जायफोरनि नामाव दिहुनदों बे थाखाखौ जोंनो एकाउन्टआव हरनांगौ बेखायनो जों बेखौनो खावलायगासिनो दं इलेक्सन फैगौ माखासे नेता दालाल नेताफ्रा जाय नेताफ्रा दिनै पटासिखौ होनो थाखाय पटासिनि सोमोन्दै जेबो सावराया बेफोरबायदि नेताफोरखौ दिनैहाय जोङो फोजोबनो थाखाय जोंबो दिनैहाय लामाखौ दिहुनगासिनो दं दिनै बुंनो थाङोबा दिनै मोनसे खोथाखौ आं दिनै बुंगोन साफारा फायै दिनै बिटिसिनि जंगलाव हाग्रायाव मानै मोसा दं मानै मोसा दं दिनै बे मोसा मानैखौ जोङो फोजोबनायनि सम जाबाय मोनसे जंगलबारि बिटिसियावनो आं बेखौनो बुंनो सानदों बिटिसियाव मोनसे जंगल हाग्राबारि दङ बे हाग्राबारियाव मानै मोसाया इलेक्सन खालामदों मासे मैयाबो इलेक्सन खालामदों दिनै मोसाया सिखार खालामो मैखौ मैयाथ' मोसाखौ सिखार खालामनो हाया जाय मोसाया दिनै सिखार खालामै दिनै जागासिनो दङ मैया जुदि बे सिखार खालामनाय जाग्रा मोसाफोरनो जुदि भटखौ होबावोबा मासेबो मैया दिनै बासायनाय नङा मैया मैनो भट होयोबासो मैया बासायगोन मैया जुदि मोसानो जुदि भट होबावोबा मासेबो मैया दिनै बासायनाय नङा दिनै जोङो बे खोथाखौ जोङो साफ्रोमबो भटारफ्रा बुजिनांगौनि सम जाबाय दिनै जोङो बेखौनो जों खावलायनो सानो इलेक्सननि सम इलेक्सना फैगासिनो दङ गोबां नेताफ्रा दिनै गोबां दलनि नेताफ्रा दिनै नेता जादों फैदों इलेक्सना फैदों थांदों दिनै माखासे नेताफ्रा दिनै जोंनि बिटिसिनि खोथाखौ आं सावरायनोसै जा बिपिएफआ 2003आव सुक्ति खालामबाय 2003निफ्राय लानानै 2005निफ्राय आरम्भ खालामनानै बिथांमोना सासन खालामदों 15 बोसोर बे 15 बोसोराव बिथांमोना साफ्रोमबो बिटिसिआव थानाय बिटिसि बासिफोरनो थांना थानायनि बेबस्थाखौ बिथांमोना होनांगौमोन बिथांमोना दिनै बेखौ खालामाखै आरो बेजोंनो लोगोसे बिथांमोना सासना थिग नङा होननानै दिनैहाय जोंहा इउपिपिएल सरकार फैबाय मोनसे सुक्ति जाबाय मोनसे मिला मिसानि सुक्ति जाबाय बिथांमोना 3 बोसोर बारबाय बिथांमोनखौबो नायनानै नुयोबा दिनै मोनसे खोथा माबा दङ बाथ्रानि फाव दङ जाय बाथ्रा फावा जाहैबाय देरगोन मुलाखौ बिलाइ गांनैयाव सिनायो बिथांमोना मावगोन ना मावा जोङो 3 बोसोरावनो 2.5 बोसोरावनो जों बिथांमोनखौ हमनो हादों मिथिनो हादों जे बिथांमोनाबो बिथांमोननि बे पार्टिनि नेताफ्राबो लुथिनानै जाग्रा गासिबो दा बेखायनो जोङो खावलायनो लुगैयो साफ्रोमबो भटारखौ खावलायनो लुगैयो जों साफ्रोमबो सैथान जानांसिगौ गोरों जानांसिगौ साहस जानांसिगौ गोरा जानांसिगौ जाय गोरा जायोबा जाय नेताफ्रा भट बिहैगोन बिथांमोनखौ सदन खालामोबासो सोंनाय फिननाय खालामोबासो गोरा जायोबासो बिथांमोना गोसोआव जि साननाय दङ जे गोसोआव माबा माबि साननाय दङ गोरिबफोरखौ लुथिनानै जानायनि जे बिथांमोना षड़यन्त्र बाहायगासिनो दङ सानगासिनो दं बे जिनिस साननायखौ धंस खालामनो थाखाय जोङो साफ्रोमबो भटारफ्रा रेडि जानांगौ बेखायनो जों खावलायगोन इलेक्सना फैगासिनो दं इलेक्सननि समाव जों साफ्रोमबो रेडि जा नोंथांमोननि दिनैनि नैबे हाबाफारियाव मा मा हारिनि मानसिफोर लोगो लाफैदों बेवहाय जोंनाव मोनसे नैबे पार्टियाव जाहैबाय भटार्स पार्टी इन्टारनेशनेल भटार्सआ सोर जायो देशआव जेसेबांनाखि 18 बोसोर बैसोनिफ्राय भट होग्राफोर दङ बिथांमोना भटार्सआवथ' आरो जाति धर्मनि खोथा गैया आमी हकले भटार হয় जों साफ्रोमबो भटार दा बेवहाय जेसेबांनाखि देशआव जाति हारिनि धर्मनि मानसिफोर दङ जों बेखौ हारि धर्मनि खोथा लायालाबासिनो जों भटार हिसाबै जों बेवहाय खामानि मावगासिनो आरो भटाराव भटारखा बेवहाय खुनु जाति धर्मनि खोथा गैया जों गासिबो भाइ भाइ